आघन मासाव खनसे माने आफा बोराइ बाथौनो मान बावखांनानै ओमफ्राय बिमा माइनावनो मान बावनानै बावनायनि उनावहाय जोङो बावखांनानैसो बिसोरनो मान होखांनानैसो जों रायजो राजाया माने ओंखाम गोरलैखौ जायो जाहैदों ओंखायनो बिसोरनो मान बावखांनानै जों दा रायजो राजाया जादों आरोखि बे आरो जानोसै गासिबो जाजोब्बाय आंनाथ' दिनै माने समबाराव आंहा ओरैबायदि माने मा होनो बेखौहाय आनलाखिबो होननांसिगोन आरो दिनै माने रायजोआ मोजां बुस्थु जादोंमोन दिनै माने समबार होननानै आं मिरामिसैनो गोग्गोम जाखानोसै आं जानोसै मिरामिसब्लाबो गोथाव जादोंलै हेलौ लोगोफोर आङो फैलायबाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैहाय माने मा होनो ओंखाम गोरलै जानाय बे जाहैबाय जों गामियावनो दिनै माने रायजोयैनो ओंखाम गोरलै जादों बेखौ एसे खिन्थिलांनोसै आंथ' दहाय स्टार्टिंनिफ्राय थानो मोनदिया दायो माने जोबनायावसो फैनो मोनबाय थेवब्ला माने दायो लास्ट एन्डिंआव माने एसे जानाय लोंनायफोरखौहाय एसे खोन्थालांसै आङो सोरबायदिया माबायदि जाखो सोरबायदिया माबायदि अबस्था जाखो बेखौथ' आं दा मिथिला दहायबा मा जाखो मा लोंखो बेखौथ' आं मिथिया थेवब्लाबो आङो दायो जायखिया थांग्रोनोसै बेनि उनाव आं खोन्थालांसै नङा होमबा नोंथाङा थांफाबाय थादो आङो जास्ट माने दासो मोनफैदों आरो आङो नै निस्सय माथो दावराव खोनादों जानांगौ ना नै आं मोनफैखाबाय एसे खोन्थालांसै आं नोंनाव एसे थाबायलांनानै सोर माबायदि जादों एसे खोन्थालांनि माबायदि जादोंखै हायाव बनानै आरामनो सोर माबायदि जासे खोन्थाग्रोनोसै नङा होमबा ओंखाम गोरलै ना थामनं दंसैबो गामिनि औ आं इदिनो लोङालै सोर माबायदि जादों खोन्थाना आं सेंग्राफोराबो बेलाय मा ओंख्रि अनलाजों मा अनला गोजा आया ओरैजाय सोर मा जादों सोरबाया सासेया बेलाय मा बस नामा बेलाय गोजौ जिरायग्रायालाय ओरैजाय गथ'फोर जानाय खोन्थागोन र' नों ओंखाम जाया माबा दुखु जादों नामा दुखु जादों नामा दुखु जादों माथो नोंहालाय हारसिं आलदा दा आच्छा इदि आरो ओं दासो सोर ओंखाम रानग्राफ्रा नै गथ'फोरखौ खोन्थानोसै आं सोर बेसे बुरजा जाखो उदैफोरा बेलाय जानो जायाखै मा गोथाव ना हा अनला फाख्रि बेल' जेबो गैया दाउ बेदर बोरमाथो जेबोआनो गैया रानथ'वाखै मा जादों होनदों ओंखाम गोरलै फोरबो मानि थाखाय जानाय जायो बेखौ ओंखाम गोरलै आघन दाननि 9 थारिखआव जानाय जायो मानो थाखाय जानाय जायो ओंखाम गोरलै नालाय गोदान बेबायदि आरो ओरैसे खोन्थालांसै जानायफोरखौहाय माने सेरखा बेखा जादों आरो सोरबा गोजौआव जादों सोरबा गाहायाव जादों सोरबा बायदिसिना लादों नै ओरैजाय नै जाबायानो जाबाय बै सासेयालाय जाथ'वाखै माबायदि जादों नुदोंना नै बेदरा बिदि आरोखि माने जाय फाराफारि जादों आरो गोसो बायदि नुगोन ओरैजाय सेरखाय बेरखाय आरोखि जायगाया माने एसे टेक नालाय सोरबाबा नै गोजासो लादों खोमा मानसिफ्रा नर्माल माथो गैथारा नामासै जेबो हा बिसोरलाय मा जादों थाब फैनांगौ ना गोबाव जादों लेट जाबाय उफाय गैयालै मा खालामनो जेबो गैया जाय खोन्थाना आङो सिख्लाफोरखौहाय बिसोर जाहैबाय जों गामिनि 3 नं दंसैबो गामिनि सिख्लाफोर माने आंनि बिनानाव आरो ओरैजाय नैबे सासे मति ओरैजाय सासे नै जदामलेनानै ओरैबो सासे नै बेबो बिनानाव गासिबो आंनि बिनानाव गोजा माथो सिलाय माबोरै सिख्लाफ्रानो माने बिसोरल' माखासे गैया ओमफ्राय ओरैजाय खोन्थानोसै आङो गावबुरानाव सोंनानै खोन्थानि ओरैजाय मा रायलायना जोब्बाय नामा जोब्बाय जोंनिया रायलायनाया रायलायगासिनो दं जागासिनो बेनिफ्राय एसे खोन्थाना होदो ओंखाम गोरलैखौ मानि थाखाय जानाय जायो ओंखाम गोरलै फोरबोखौ माने जोङो आघन मासनि 9 थारिखआव माने जोंहा
जिथु जोंनि बाथौ धोरोम फुजिग्राफोर बे फुजिग्राफ्रा माने 1निफ्राय 9सिमाव माने ओंखाम गोरलै जायो नालाय जोंना बाथौ धोरोमनि मानसिफ्रा जा डिस्ट्रिक्ट ओमफ्राय आनसलिक ओमफ्राय जोंनि जिथु माने गामि बेखौ लानानै जोंहा मोनसे माने हिदान्त जानायाव 9 थारिखआव ओंखाम गोरलै जानायखौ लायो नालाय माने न'खर जाग्राफ्राथ' जाबाय ओमफ्राय जोङो रायजो राजायैनो 9 थारिखआव जायो होननानै माने आनसलिकआ जि बोसोन होदों बेबायदि जों दिनै 9 थारिखआव माने ओंखाम गोरलै फोरबोखौ दिनै फालिदों आरो रायजो राजा माने बेखौहाय माने मा हिसाबै मानि थाखाय फालिनाय जायो ओंखाम गोरलैखौ ओरैबायदियाव फालियो गोदो गोदायनो बोराय बुरि जोंनि आबै आबौनिबो आजौ बेबायदि होनना बुंदों गोदो गोदायनि मानसिफ्रा दा गोदो गोदायनि मानसिफ्रानो नियम फालिबोदों नियम खालायबोदों जोंथ' मैया दाख्लैनि गथ' माने जोंनि बिमा बिफानि बिफा आबै आजौमोनहा जि फोरोंबोदों जि जोंनो धोरोम होबोदों जों बेखौनो फालिबोदों आरो माने बोसोराव 12 मास जायो नालाय बे 12 मासनि गेजेराव जोङो माने रायजो राजाफ्रा खेथि मावो बे खेथि मावनायखौ जोङो दैज्लांनि खेथि बे दैज्लांनि खेथियाव माने सान्दुं अखा थाम्फै अरजानानै मोसौ मोसाखौ जोङो नांगोलजों हालेवनानै बुख्रुब खालायनानै जों बोसोरसेनि गेजेराव जोङो खेथि मावनानै आसिन कातिकआव जोङो माइया ओंखारहैयो जेला आसिन कातिकनिफ्राय आघन मास हाबनाय लोगो लोगो माइया मोनोबा जोङो बोसोराव माने खनसे माने बेखौ जोङो मावनो माने जोंनि आदारखौ जोंखौ माने नर्मेल हिसाबै माने जानानैसो मानसिया बोलो जायो नालाय बेखौ जोंनो माने जोंनि इसोरा आफा बोराइ बाथौआ जोंनो माखासे गोहो होदों सक्ति होदों दिनै गोहो सक्ति होआबा जों माने खेथि बाथिबो मावनो रोंनाय नङामोन दिनै आफा बोराइ बाथौआ गोहो सक्ति होनायलाय जोङो माने आघन मासाव खनसे माने आफा बोराइ बाथौनो मान बावखांनानै बिमा माइनावनो मान बावनानै बावनायनि उनावहाय जोङो बावखांनानैसो बिसोरनो मान होखांनानैसो जों रायजो राजाया माने ओंखाम गोरलैखौ जायो जाहैदों ओंखायनो बिसोरनो मान बावखांनानै जों दा रायजो राजाया जादों आरोखि बे आरो ना आफादगिरिया मोजाङै खोन्थाबाय ओंखाम गोरलैखौ गोदोनिफ्रायनो बर'फ्रा जाबोनाय नेम निथि दं नालाय आघन दानाव गोदोनि आबै आबौ दोननाय हिसाबै 9 थारिखआव ओंखाम गोरलै जानांगौ बयबो गाजा गोमजायै दानिया जोंहा 3 नं दनसुआ दिनै मोनसे फुरथि लाबोदों जों बोसोरबैसो जाबाय ओंखाम गोरलै जानाया जों बिदिनो बोसोरफ्रामबो आफा इसोरखौ बावग्रोनानै लास्टआव मोनाबिलिफ्राव ओंखाम गोरलै आराम जायो आरो ओंखाम गोरलै होनबाथ' बयबो मिथियो माने गोदान माइ जानाय माइ गोरलैखौ जाजेननाय आरो दा जों आसा खालामोसो जों गामिफोर बायदि बेलेग जोंनि बाथौ धोरोमारिफोराबो बा बर'फोराबो ओंखाम गोरलैखौ 9 दिनाव जानाया मोजां ओमफ्राय बैखौ फालियाबा माबाफोर जागोन नामा बे फोरबोखौ फालियाबाथ' जोंनि धोरोमनि मोनसे फोरबोखौ गानाय बायदि जागोन मोनबा फोरबो दालाय मोनबा फोरबोआ मोनसे गोमागोन दा बेखौ फालिबा माबा मोनसे जागोन बेयाव बे एसे बोराबनाय जागोन आरो इसोरफोरा गोदोनिफ्राय फालिबोनाय परम्परा नङा होमबा ओरैजायसो सोंबावसै आङो आमाइनाव आमाइ जानायाथ' बिराद मुखुब बेसे बुरजा जाखो खुरगासे जाबाय आमायाथ' जेनेबा एसे बैसोआबो जाबाय एसे गोदोनिफ्राय माखासे नेम निथिफोरखौ मिथिबोबाय नङा होमबा गोदोनि नेम निथि आरो दानि जिथुनाखि सोलिबाय थानाय नेम निथि माबाफोर एसे सोलाय सोल'फोर जादों नामा ओंखाम गोरलै जानायनि बेलायाव सोलाय सोल'आ एखेयैनो दं माने गोदो न'खर जायोमोन माने ओंखाम जानायाव अनला ओंख्रिजों नाजों नायाबो दानि बायदि ना नङा जोङो नेचारेल प्राकृतिकनि नाखौ जायोमोन अनला ओंख्रिजों नाजों बेनिफ्राय भाजियाथ' अमाबो जायो दाउबो जायो सोब जाजोबोमोन माने बयलार सयलार जेबो प्रडाक्सन गैयामोन गोदोनि दिनाव आरो अमायाबो जोंनिया लकेल पद्धतिमोन दानि बायदि मेडिसिन जुक्त' बुस्थु नङामोन नैबे रायजो जानाय नियम गैयामोन आरो आं नुबोबाय जोङो न'खर आफा इसोर बोराइ बाथौनो मान बावनानै मान बावखांनायनि उनाव रायजोखौ आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा गथ' गथाय गासैखौबो लिंनानै ओंखाम संनानै आराम जाहोमोन माने बेदरनि फख्रि बेदरनि आदि जौनि फख्रि
बिदिमोन माने ओमफ्राय दानि बेफोरनि बुस्थुआव ओंखायनो आं सोंनाया बेनो आरो माबाफोर नेम निथिफ्रा सोलायदों नामा होननाया सोलायनाया दा 5 बोसोर बा 4 बोसोरसो जाबाय जोंनि बाथौ बिथिङा जों बाथौ धोरोम बाथौसाफोरखौ बिथोन हरदो आघन दाननि 9 अक्ट'आवनो ओंखाम गोरलै जानांगौ रायजोयैनो ज' जानानै बिथांमोना बिथोन हरनायखौ दिनै जोङो गामिनि आइ आफा रायजो राजा गासैबो बिदा फंबाय ओंखारनानै ज' बेखौ जानाय जादों ओमफ्राय आवगायनि न' जानायाव साबसिन मोना दा रायजो जानायाव साबसिन बायदि मोनो नोङो रायजोजों जायोबा जों खौसेयाव फैयो माने बाध्यथार बियो गावबो न'आव सिबिथारनांगोन सिबिथारनांगोन बेबायदि माने ओंखायनो रायजो जानायखौ एसे मोजांसिन मोनदों आरो मोजांसिन मोनदों आमाया जाबाय नोंथांमोना आं जानायावबाबो सोरबा सोरनावबा सोंबाय नोंथांमोना मिथिबाय जानांगौ फ्रायबा जोंहानि हिन्दु धोरोमनि माखासे मानसिफोरा मिथिखायो जानांगौ ओंखाम गोरलैखौ मानि थाखाय जानाय जायो ओमफ्राय ओंखाम गोरलै जायोबा जोंहा माखासे माबायदि नेम थायो बेफोरखौ आंबो बारा बेनि सायाव नलेज गैया थेवब्लाबो माखासे जोंना गाहाय मानसिफोरा खोन्थाखाबाय बिनि सायावहाय नोंथांमोना नायनानै बुजिखाबाय जानांसिगौ आङो माखौनो खोन्थाबावनो नङा होमबा दिनै बेखौनो खोन्थाबाय नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो आं बेखौनो दिनै दिन्थिबाय बे जाहैबाय जोंहा 3 नं दनसिपुर गामिनि रायजोनि ओंखाम गोरलै जानाय हाबाफारिमोन